हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव नैबे भिडिअनि गेजेरजों मोननैसो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैदों। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन दि बे गोदान भिडिअफोरखौ बबे चेनेलाव होदों। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे थाम्बनेइल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ दासिमहालागै फुल नायाखै, अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन, बेनिखायनो नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन। चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों संख्रिनि गोहो। बेयो मोनसे गोदान बड' शर्ट फिल्म। लोगोफोर, दासिमहालागै बे बड' शर्ट फिल्मखौ नायाखै, अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों आबुल, नमिता, जwnwm, हेभेनलि, बिजय। बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय। दासिमहालागै नायाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' फिल्मखौ नायनानै लाहैनो हागोन। बे भिडिअनि स्ट'रि, स्क्रिप्ट, डिरेक्शनानो जादों नयन मुसाहारि आरो बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमबो नायाखै, अब्ला दा नयन क्रिएशन इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअआ बेखिनियानोसै। आं बिथांमोननि बे गोदान भिडिअनि लिंकखौ बे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव होनानै दोनगोन। आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों देग्लायनि बोसोराव ओंखारनाय मोनसे गोदान मुभिनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ'। बे मुभिनि मुङानो जोनोम आरो नैबे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों जोनोम। दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुलै नायाखै, अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बेनिखायनो नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलां। नैबे मिउजिक भिडिअनि स्टार्टिंफोरानो जादों जुनाली बसुमतारी, इन्द्रजित नार्जारी। लोगोफोर, नैबे भिडिअखौ बिथांमोना फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय। दासिमहालागै नैबे मिउजिक भिडिअखौ फुलै नायाखै, अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। नैबे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों माया दैमारी आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों मिखा नार्जारी। लोगोफोर, नायनो थाखाय नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन आरो बे भिडिअनि करिय'ग्राफियानो जादों खाथिना दैमारी। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना नैबे फिल्मखौ एबा मुभिखौ नायनानै बयबो मिथिखादों जानो हागौ आरो नैबे मिउजिक भिडिअआबो जोबोरैनो मोजां जादों। बे मिउजिक भिडिअखौ दासिमहालागै फुल नायाखै, अब्ला बिथांमोननि गलापी फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो।